नंगनी आने माखासे बिदा फंबायफोरनो बे बीजेपी पार्टी बे बीजेपी गवर्नमेंट जों लोगो जानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव ना भुटु ना सुथु जायखौ जों रावबो सानफेराखै मिजिं थिफेराखै गोदान समझौता सुक्ति गोरोबथा खालामनानै 2003 मायथाइयाव मोनखानाय जे कन्स्टिट्यूशनल अटोनमी अंडर 6 शेड्यूल दिनै बेखौ टेरबिटेट खालामजोब्बाय। बेसेबां तारिखआव इन्डिया आर्मी आसाम पुलिस जोंनि बर' माहारिनि आबसु अफिस बर' फरायसा आफादनि अफिसाव बेसेबां तारिखआव अपारेशन खालायदोंमोन, आसाम पुलिसा बेसेबां तारिखआव आबसु अफिसखौ गाग्लोबदोंमोन, बेसेबां तारिखआव गोसोआव दंना गैया रायजो राजाफोर? बेसेबां तारिखआव इन्डिया आर्मी आसाम पुलिसा बेसेबां तारिखआव आबसु अफिसखौ गाग्लोबखो? दिनैनि समाव बुनसुआ थांनानै दिल्लीयाव मा गोरोन्थि मावदों आं रायजो राजाफोरनाव सोङो, सोरनि गोरोन्थि? बर' माहारिनि गेजेराव सासे राजा खालायनो हागोन ना हाया? आरो बे राजाया सोर? ये सरकार का काम है और ये इसका नाम है या जंतर मंतर। आप जंतर कीजिए, मंतर उनके हाथ में है। अगर आपका जंतर ठीक लग गया तो आपका राज बन गया, आपका मंत्र सिद्ध हो गया। तो यह जंतर मंतर एक ऐसी जगह है जहां पर लोगों की आवाज को सरकार तक पहुंचाया जाता है। हम लोगों ने 3 राज्यों का गठन किया, उत्तराखंड, छत्तीसगढ़, झारखंड। उसमें सभी लोग शामिल थे। और एक और बात है कि जब वोट की चोट पड़ती है, हमारे पूरे जितने भी राज्य थे, जितने भी संगठन थे, चौधरी अजीत सिंह थे उस टाइम, शिबू सोरेन जी थे, और तेलंगाना के चंद्रशेखर राव आज मुख्यमंत्री बने हुए हैं, और झारखंड में भी शिबू सोरेन की सरकार है। अगर ये सरकार बन जाती है तो बोडो को बहुत फायदा होगा और बोडो के अपने ही आदमी उसमें काम में आएंगे और बहुत सा काम मिलेगा। इसलिए सरकार को चाहिए कि बोडोलैंड को जल्दी से जल्दी बनाया जाए। जब बोडोलैंड को अटॉर्नी काउंसिल दी हुई है और उसमें हंगरामा पहले चेयरमैन थे, अब पता नहीं कौन है, और प्रमोद बोडो भी यहाँ आते थे, मैं उनके साथ भी था, हंगरामा के साथ भी था। लेकिन मैंने वहां जाकर के उनको कहा कि सब तुम बासु मतारी के साथ मिलकर के इस आंदोलन को चलाओ। लेकिन उन्होंने अपनी लालसा के कारण इस आंदोलन को आगे नहीं बढ़ने दिया और ये आंदोलन वहीं जैक ऑटोनमी काउंसिल लेकर के वहीं पर रह गया। इसलिए मेरी आज तबीयत बहुत खराब है, लेकिन बासु मतारी हमारे बहुत पुराने साथी हैं, इसलिए मैं आपके बीच में आया हूँ। चाहिए सिर्फ बोडोलैंड, बोडोलैंड, बोडोलैंड। जय हिंद, जय भारत। जम्मू काश्मीर को बुखावनानै जम्मू काश्मीर का आलादा यूनियन टेरिटरि बानायबाय आरो जोंनि बाहागिबो थानाय लादाखिसफोरनि लादाख ओनसोलखौ गोदान यूनियन टेरिटरि दानानै होबाय। जोंनि क्वेश्चना बेनो, बेफोर आलादा गोदान गोदान रायजोखौ जुदि उदांस्रिनि उनाव दानो हादोंब्ला जोंनि आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिखौ भारत सरकारा मानो गनायनो हाया? If the government of India can create a huge number of new states in India after independence, why Bodoland state cannot be created? This is a vital question. बोडोलैंड को ऑलरेडी 3 दफा धोखेबाज कर चुका है। 1953 साल में एक बार, 2003 में द्वितीय बार, 2020 साल के 27 जनवरी को तीसरी बार के लिए
बोरो लोगों से के साथ धोखेबाज किया हुआ है। जो हुआ उतने में ही खत्म करो। एनाफ इज एनाफ। और ज्यादा इधर बोतलों को धोखेबाज करने के लिए कोशिश मत करो। You, the government of India, should not make any effective further attempt to shade and deceive the Bodo people. सहन का भी एक कोई सीमा होता है। सह्यनिबो मोनसे सीमा थायो। दिनैनि समाव आं गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि आं बयनावबो सोङो, जोंनि बर' माहारिनि गेजेराव सासे मोजां मानसि दं। बे मोजां मानसिया सोर? उन्दैनिफ्रायनो उपेन्द्र ब्रह्मजों एखे लोगो सोमावसारबोदों बर' आलादा रायजोनि थाखाय। अब्ला गावनि जेब्ला फरायसा टाइमनिफ्रायनो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर' माहारिखौ गेरेमसा महरै थांनानै थानो थाखाय उपेन्द्र ब्रह्मजों समान समान सोमावसारबोनाय आरो गेजेर ससेयाव सरकारनि खुंथायाव थासेयावबो मालाबाबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय आलादा रायजो नाङा होननानै बुङाखै। सरकारनि खुंथायाव थानाय समावबो बर' माहारिया आलादा रायजो नांगौ, स्टेट नांगौ होननानै सरकारनि खाथियाव बाथ्रा बुंबोनाय बे दैदेनगिरिया सोर? बयबो बे गेदेरमा दैदेनगिरिनि मुंखौ बुङाबाबो बयबो मिथियो। दिल्लीयाव बर'नि आलादा मेपखौ लानानै दिल्लीनि लांगोनायाव सोर सरकारनि खाथियाव दाबि खालामनो हादोंमोन? सोर दाबि खालामनो हादोंमोन? दिनैसिमबो मालाबाबो गावनि जिबायदि बैसो, जाबायदि बैसोआव जिरायनानै थानांगौ, गावनि माखासे बैसोनि मानसिफ्रा सोरबा सोरबा रुंसारि जाबाय, सोरबाया जोबथेसालियाव थानो गोनां जाबाय, सोरबाया दिनै सरकारनि दिनै माखासे सिगि सुगुखौ दिनै गिनानै गाव गावनि न'आव आलो गोजोनै रायजो जानानै दं। नाथाय बे दैदेनगिरिया मालाबाबो सरकारनि सिगिनाय, सोरबा दैदेनगिरिफोरनि सिगिनाय, बर' हारिनि थाखाय गावनि थै आरो जिउखौ, गावनि रोंगौथिखौ मालाबाबो जिरायनानै थायाखै। जों नुयो दिल्लीनो, गुवाहाटीनो, गुबुन गुबुन बर'नि माखासे खैफोद आफोदाव सानसुमा खुंगुरनि महर मुस्रिखौ जों अबेबा आसामिस मिडिया, गुबुन गुबुन चेनेलाव इंराजि रावै जोंनि बर'नि जारिमिनखौ गुबुन गुबुन माहारिनो फोरमायनो हानाय थख' थख' स्पष्टयै सरकारखौ आसि थुयै थुयै बुंनो हानाय पावार गोनां सासे दैदेनगिरि। बिनि थाखायनो आं दिनै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आसा खालामो जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोजां दैदेनगिरि नांगौ, मोजां दैदेनगिरि नांगौ। बेबायदि समावबो दिनै सानसुमा खुंगुरा बेबायदि बैसोखौ लानानै दिनै बर' फरायसाफोरजों समान समान दिनै आन्दालन खालायफादों। दिनै जायफोर बिथांनि एखे लोगो बैसोनि मानसिफ्रा सोरबाया रुंसारि जाबाय, सोरबाया सरकारनि सिगिनायखौ गिनानै दिनै गावनि न'आव आलो गोजोनै रायजो जाबाय आरो सोरबाया जोबथेसालियाव दोनजाबाय, सोरबाया बेबायदिनो माखासे राजनितिक गादिखौ लानानै दिनै गावनि हारिनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुङा। नाथाय सानसुमा खुंग्रा गावनि खुंथायखौ लानानै जेब्ला सरकारनि गादियाव दंमोन बेबायदि समावबो मालाबाबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय आलादा जानानै थायाखै। अब्ला दिनैनि समाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव दिनै राजा नांगौ। दिनै जोंनि बुहुमनि बर'फ्रा जोंनि ट्राइबेल माहारिनि गेजेराव दिनै सानसुमा खुंगुरखौ सासे राजा बर'नि गेजेराव नांगौ। बे राजाया जोंनि जारिमिनखौ, जोंनि माखासे खुंथायखौ सरकारनि सायाव आथिं गागदावनानै आसि थुनानै सरकारखौ बुंनो हानाय, माखासे गुबुन गुबुन रावजों इंराजि रावै माखासे बर'नि गुबुन गुबुन हादराव थांनानै स्पष्टयै बर'नि जारिमिनखौ बुंनानै रोखा रोखा सरकारजों थेरफाथिनो हानाय बेबायदि गेदेरमा दैदेनगिरिखौ जों दिनै बर'नि गेजेराव राजा खालायनानै दोननाया जोंनि देरहासारनाय। बिनि थाखायनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा सानसुमा खुंगुरखौ बर'नि राजा खालायनांगौ आंनि गोसो गोरबोआव। Again, another third phase of Bodo movement started again
under the banner of NDP and APSA, and in 2020, the voters, they were given again a small council instead of smaller state, that is Bodoland Territorial Region, which we hope that the Bodoland Territorial Region was supposed to be much bigger and more powerful than the BTC. But it is opposite, and now it is degrading. The BTR is degrading the power that we have got during the sixth schedule. Now the citizens of the Bodo people are not satisfied, and this is the fourth phase. Because of this, the Bodos are again fighting. हम यही अनुरोध करते हैं, जो हमारे बोडोलैंड स्टेट के मांग है, वो मांग 1967 से शुरू होकर आज तक चली है, और हमें 3 एकड़ सरकार ने किए हैं। पहले बोडोलैंड ऑटोनोमस काउंसिल 1993 को किए, फिर दूसरी बार 2003 में बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल दिए, फिर 2020 को बोडोलैंड टेरिटोरियल रीजन बोल के हमें या बोडो लोगों के साथ ये एग्रीमेंट किए हैं। लेकिन हमारा मांग अधूरा ही रहा, हमारा सपना ही रहा, क्योंकि हमारा राज्य निर्वाचनकुई मुखिया बोडोलैंड राज्य ब्रह्मपुत्र उत्तर भारत 어디 환가에 어떤 그릇을 가르네 의자를 따본 दिनैनि बे आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो भिडिअनि फुटेजाव नायनानै थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। बयबो बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर' फरायसा सेंग्रा सिख्लाफ्रा, जोंनि बर' हारिनि मेलेमजिबिफ्रा मानो दिल्लीयाव आरो फिनै सोमावफिननो गोनां जाखो। नाथाय आबसुआ दिनैनि समाव एग्रिमेन्ट खालायालासिनो जुदि थानायमोनब्ला, थांनाय बिटिआर एकर्डखौ जुदि आबसुआ लोगोसे एनडिपिजों जुदि एकर्ड खालायफायामोनब्ला माबा मोनसे लस जागौमोन नामा? नाथाय आबसु अफिसाव थांनानै इन्डिया आर्मी, आसाम पुलिस सोरबा आबसुनि लिडारखौ हरनि साननि नागिरहैदोंमोन नामा? साबैसे आबसु लिडारखौ बर' रायजोनि थाखाय, बर' आन्दलननि थाखाय साबैसे प्रमद बर'नि दिनाव आबसुनि दैदेनगिरिफोरखौ जेलाव हरखो? साबैसे आबसु लिडारखौ प्रमद बर'नि दिनाव साबैसे जोबथेसालियाव हरखो? नाथाय नागिरबाबो नागिर मालाबाबो मोननाय नङा। अल आसाम जेसेबां आबसु डिस्ट्रिक्टनि लिडार, प्राइमारिनि लिडार, सोरबा एसपि, असि, सोरबा डिसिआ नोंथांमोना दिल्लीयाव रायजो बिनो थांदों, अबेबा राजा लामा गाथेदों, नोंथांमोना दिनैनिफ्राय आसामनि जेलाव थानांगौ, नोंथांमोना बोसोर जेलाव थानांगौ होननानै मालाबा आसाम पुलिस, इन्डिया आर्मिया आबसु अफिसाव थांनानै नागिरहैदोंमोन नामा? मालाबा नागिरहैदोंमोन नामा? रावबो खिथानो हानाय नङा। नाथाय एनडिपिआ म्यानमाराव अपारेशन, भुटानाव अपारेशन, बांलादेशआव अपारेशन, गुबुन माखासे स्टेटआव अपारेशन, गावनि जायगायाव अपारेशन, मोनफ्रोमबो अपारेशन बेबायदि सोरखौबा दिनै अपारेशन खालायनानै सोरबाया हमजाबाय, सोरबा नेथाया जोबथेसालियाव थानांबाय, सोरबा दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव थानांबाय, बेबायदिनो केडार लिडार गासैबो जोबथेसालियाव थानानै, सोरबाया जोबथेसालियाव थानानै मोजाङै रायजो राजाफोरनि सापर्टआ बेसेबां दं आरो माबायदि एकर्ड जागोन बेफोरखौ जोबथेसालियाव थानानै एकर्ड होनो गोनां जाबाय। सोरबाया सरकारनि आखायाव बोनजानानै सोरबाया एकर्ड खालायनो गोनां जाबाय, माखासे मानसिफोरखौ आलदा खालायनानै गासैबो एग्रिमेन्टखौ सोरबाया मोजाङै फरायनो मोनाखै, सोरबाया सरकारनि बेन्दोङाव सिगिजानानै, सोरबाया हरखाबै फैब्रबनानै बेबायदि माखासे बाला गुदुङाव गानो गोनां जाबाय। नाथाय आबसुआथ' मालाबाबो आबसु अफिसाव थानानै नागिरजानाय, अपारेशन खालायजानाय बेबायदि रेकर्डआनो गैया। 10 बोसोरनि उनाव एकर्ड खालायबाबो आबसुआ माबा मोनसे लस जागौमोन नामा? बोसोरसेनि उनाव जुदि आबसुआ आलादा एकर्ड खालायोबा लस जागौमोन नामा? दिनैनि समाव जुदि आं स्पष्ट बुङोब्ला गासैबो बर' माहारिनि आबसुफोरनि गोरोन्थि नङा, गासैबो फरायसाफोरनि गोरोन्थि नङा। नाथाय प्रमद बर'आ गावनि
आगदा आखि बर' समाजनि गेजेराव आबसुआ बेबायदि भारत सरकार आसाम सरकारा एग्रिमेन्ट खालायबासो बा सरकारा बर' रायजो राजाफोरनो बेबायदि होयोबासो जों एकर्डखौ खालायगोन होननानै आबसु अफिसाव सावरायाखैमोन नामा? बर' समाजनि गेजेराव सावरायनो थाखाय आर्मी पुलिसा सुबिदा होआखै नामा? बिथांमोनाथ' आबसु अफिसाव गरदलायनाय उन्दुनो हायो, बिथांमोना आबसु अफिसाव मिनि खुसि साहा लोंनो हायो, बिथांमोनाथ' आबसु अफिसाव मिनि खुसि साहा लोंलायनो हानाय समखौ जों नुबोदों। मिनि खुसि बिथांमोना गरदलायनानै उन्दुनो हानाय आबसु अफिसाव जों बेबायदि माखासे नुबोदों। बिथांमोना गारि गुरा लानानै आबसु अफिसाव मानिबा पार्टी सार्टी जानाय जों बेबायदिबो नुबोदों। नाथाय बिथांमोना आर्मी गारि नुहुरनानै खारनो, मालाबा पुलिस गारिखौ नुहुरनानै साहा लोंनायखौ गारनानै खारनो, ओंखाम जानायखौ गारनानै खारनो, उन्दुनायखौ गारनानै खारनो गोनांथि जायाखै। अब्ला 10 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव बोसोरसेनि उनाव जुदि बिथांमोना एकर्ड खालायोमोनबा माबा मोनसे लस जागौमोन नामा? माबा मोनसे लस जागौमोन नामा? आबसु अफिसाव बा आबसु गासैबो बर' फरायसा बर' माहारिनि गेजेराव सावरायनाय जादोंना जायाखै? जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन आफादा, सोरबा एनडिएफबिआनो जाथों गुबुन आफादानो जाथों, सरकारजों सावरायनानै बर' हारिनि थाखाय मा लाबोयो मा लाबोआ। नाथाय आबसुआ जोंनि बर' माहारिनि गेजेराव देरसिन आफाद आरो जोंनि बर' माहारिनि थांनानै थानायाव आबसुनि दारैनो थांनानै दं। आबसुआ मालाबाबो नै बेबायदि मोनोबासो जों एकर्डखौ खालायगोन होननानै गासैबो आबसुनि दैदेनगिरियानो जा, आबसुनि कर्मियानो जा, बर' मेलेमजिबिफोरजों सावरायदोंना सावरायाखै एकर्डनि सिगां? दा बिथांमोना आर्मी पुलिसनि थाखाय सावरायनो सुबिदा मोनाखै नामा? बिथांमोना आर्मी पुलिसनि अपारेशननि थाखाय बिथांमोना सावरायनो सुबिदा मोनाखै नामा? दिल्लीयाव थांनानै जोंनि बर' फरायसा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै दिल्लीयाव गावनि क्लासखौ गारनानै मानो सोमावफिननो गोनां जाखो, सोमावसारनो गोनां जाखो? बेफोरनि दायनिगिरिया सोर? बेफोरनि दायनिगिरिया सोर? दिनै सोरनिबा गोसोआव मानो ओंखारफिनखोब्रा बुनसुआलाय? आरो दिल्लीयाव थांनानै सोर सोर फरायसाफ्रा दिल्लीयाव थांनानै मानो आलादा बर' रायजो आरो नागिरफिनखो? सोरनिबा गोसोआव गाज्रि मोननायबो दं खोमा। नाथाय जों दिनैनि समाव जों सोंथि खालायनांगोन, मालाबा समाव आबसु अफिसाव थांनानै सोरबा आबसु लिडारखौ प्रमद बर'नि दिनाव लाबोनानै जेलाव हरदों नामा? मालाबा आबसु अफिसाव थांनानै आसाम पुलिसा सोरबा डिस्ट्रिक्टनि आबसु लिडार, प्राइमारिनि आबसु लिडार, सेन्ट्रेलनि आबसु लिडारखौ लाबोनानै लकआव हान्थु खरायहोनाय, मालाबा खागदावनानै बुनाय रेकर्ड दं नामा? गैया। अब्ला माबायदि बिथांमोना इसेबां हाखु दाखु एकर्डखौ होखो? मानो बिथा एकर्डखौ बिथांमोना हाखु दाखु रावजोंबो सावराया मुङा मानो एकर्डखौ होखो? गोरोन्थिया सोरनि? दिनै बुनसुआ दिनै दिल्लीयाव थांनानै आलादा रायजो नांगौ, बर'फ्रा आलादा खुंथाय नांगौ, एनडिएफबिखौ थगायनाय एकर्डआ दिनै नंखायफ्ला बेफोरखौ दिनै दिल्लीयाव थांनानै बखिफिननो गोनां जादों। बिनि गोरोन्थिया सोरनि? आबसुनि गोरोन्थि ना बुनसुनि गोरोन्थि? आं रायजो राजाफोरनि खाथियाव सोङो। आं दिनै गासैबो आबसुनि सोद्रोमाफोरखौ आं बुङाखै, आबसुनि साफ्रोमबो आं लिडारफोरखौ बुङाखै। प्रमद बर'नि दिनाव जायफोर आबसुनि बिबानगिरिफ्रा सावरायलायनो थाखाय सुबिदा मोनदों ना मोनाखै? सावरायलायनाय जादोंना जायाखै? जोङो नै बेबायदि एकर्डबासो जोङो एकर्डखौ बानायगोन। एनडिएफबिआ एकर्डखौ होयो होआ जा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय आबसुआ नै बेबायदि बर' रायजो राजाफोरनो बेबायदि पावार, बेबायदि खुंथाय मोनबासो जोङो एकर्डखौ खालायगोन होननानै आबसुनि गासैबो बर'नि मेलेमजिबि रायजो राजाफोरजों सावरायनो हायाखै नामा? पुलिस सरकारनि नारसिननायाव आबसुआबो हायाखै नामा? जोंथ' मालाबाबो खोनायाखै आबसु अफिसाव उन्दुनो हायाखै, आबसु अफिसाव थानो हायाखै, आर्मी पुलिसजों नागिरहैजादों, बेबायदि जोंथ' खोनायाखै। नाथाय जों नुबोदोंसो मोजां मोजां गारि लानानै आबसु अफिसाव साहा लोंनाय, मोजां मोजां गारि गुरा लानानै आबसु अफिसाव मानिबा पार्टी जानाय, मोजां मोजां गारि गुरा लानानै बिथांमोना मानिबा सावरायलायनाय जों बेबायदिसो नुबोदों। जोंथ' आर्मी पुलिसजों बिथांमोनखौ नागिरजानाय मालाबाबो नुवाखै। अब्ला बिथांमोना मानि थाखाय इसेबां हाखु दाखु जानानै एकर्डखौ खालायखो? बिनि गासैबो मानि थाखाय एकर्डखौ खालायनो गोनां जाखो आबसुआ इसेबां थाबैनो? बेफोरखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव रोखा रोखा दिनैनि दिनाव दिपेन बर'आ रोखा फोरमायनो हागोन नामा?